जिरायथ'दो। बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बिबुंथि लाखिगोन। बिनि सिगां जोंनि बुंथिगिरि जयन्त बसुमतारी बिथांखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनिफ्राय गांसे लाइजाम हरनायखौ फोरमायथिनो थाखाय आङो बिथांखौ खावलायग्रोबाय आरो बिनि उनावनो दिपेन बर' बिथाङा गावनि सुंद' बिबुंथिखौ लाखिगोन। आं बे समाव प्रमद बर' बिथाङा हरनाय गावनि गांसे लाइजाम बे सुबुं जमायाव दैथायहरदों बेखौ फरायथिनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि जयन्त बसुमतारी बिथांखौ खावलायबाय। बिथाङा बे सुबुं जमायाव सफैनो हायाखै मानोना बिथाङा गोदान दिल्लीयाव बायदिसिना बे सावरायनायनि बाहागोआवनो दंहैयो आरो बिनिखायनो बिथाङा बे सोमावसारनायनि खामानियाव थाहैनायखाय नैबे सुबुं जमायाव सफैनो हायैखौबो दुखु फोरमायदों आरो लोगोसे बिनि गेजेरजों बिथाङा बे लाइजामखौ फोरमायथिना होनो थाखाय जोंखौ खावलायहरदों आरो बिनिखायनो बे लाइजामनि गेजेरजों फोरमायथिनाय जासिगोन। गोजोन्थों। खुलुमबाय। दिनैनि बे सुबुं जौमाखौ सामलायबाय थानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि बिथां खोरोमदाव औवारि, सोमावसारारि आयेननि गासैबो बाहागो लानो हानाय दैदेनगिरि नोंथांमोन, दायो सावरायनाय गासैबो आलासि एबा दैदेनगिरि नोंथांमोन, मानगोनां रायजो राजा, बड'लेण्ड हास्थायग्रा गासैबो नोंथांमोननिसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिग्रायारि साबायखरखौ बावहरग्रोबाय। फोरमायनाय बायदियैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गोदान आफादगिरि बिथां प्रमद बर' बिथाङा नुजानो हानाय साफ्रोम बिग्रायारि बड'लेण्ड हास्थायग्रा रायजो राजाफोरनिसिम गावनि मोनसे मेसेज बेखौ लिरनाय आफादे हरदों। बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो फरायथिनो लानाय जाबाय। खुलुमबाय मानगोनां रायजो राजाफोर, गिबियावनो बिग्रायारि नोंथांमोन गासैखौबो बरायबाय। बिर जोहोलाव जोहोलावजो मुंख्लंफोरखौ खुलुमबाय, बड'फोरखौ खुलुमहरबाय। सिबिनां रायजोफोर, बिग्रायखांनाय एबा जांख्रिखांनाया गोख्रों एबा गोग्गो महरै थांना थानो लामा नागिरनाय हाबाफारि, रैखाथि मोननो आरो जौगानो नाजानाय मावथांखि। थांनाय 5-6 जिथाइ एबा दिकेडफ्राव बे हाबाफारिखौनो माहारिनि दैदेनगिरिफोरा मावफुंनो नाजाबोदों आरो माहारिनि सुबुंफोरा थै, जिउ आरो गावखौनो गथायना हाबा मावबोदों। आं सानो थै आरो जिउ बावनानै बिएसि आरो डिग्रिसि मोनखांनायनि उनाव बर'फोरनि जांख्रिखांनाया गुबुननि रुजुनायाव गोजौसिन जायगा आवग्रिनानै दङ। नाथाय बिथिङारि राजखान्थिया माहारियाव गोबां खहा लाबोबाय थायो। आथिखालनि थासारियाव जों बयबो मालायनि साना दोननाय सानजारियाव गाब्रनाय बायदि नुयो। जोंल' नङा, जोंनिख्रुइ गोबांथार गोख्रों नागाफ्राबो आरो इन्टारनेसनेल सापर्ट मोननाय सोमावसारनाय हान्जाफोराबो गोबां समाव बिदिनो जायो। बड'लेण्ड सोमावसारनायनि आबेगिक इमोसन आरो रंजानाय एबा रोमान्स आयदाया जोबबाय होनजायो। मानोना बर'नि गासै जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जों जुक्ति, लजिक आरो संजितखौ दहाय होनानै एबा कन्स्टिटिउसनेल अब्लिगेसन लानानै हादोरनि खुंगिरिफोरजों सावरायगासिनो दङ। सोमावसारनाय आरो सावरायनाय आरो बेजों लोगोसे राजखान्थिखौ आखायाव लानायनि गेजेरजोंसो जेंनाया सुस्रांजागोन। आथिखालाव बर'फोरखौ खालामगोन एबा खालामगोन
होननाया जोबोद दुखुनांथाव गोरोबथायानो जागोन ना जाया साननांगौ दङ आरो बे गोरोबथाया माहारिनि सुबुंफोरनि धोन आरो गोलोमदैनि बेसेनखौ होनो हागोन ना हाया दाबो सोंलु जानानै दङ मानोना आसामा जोंनि हेंथा बिटिसि सरकारा जोंनि हेंथा बिटिसिनि गुबुन गुबुन माहारिफोरा जोंनि हेंथा बिग्रायारिफ्राबो गावखौ गावसि थासारियाव दङ बेनिखायनो रावखौबो दुसियालासे माहारिनि गिदिर आरो गिदिर जेंनाखौ बुजिनानै खौसे जानो हायोब्ला गाहाम जागोन होनना आं सानो बे गोरोबथायानो रैखाथि जौगानाय थार बिजिरनाय लाबोनायनि जानांगौ बे गोरोबथाजोंनो बड'लेण्डनि बायजोआव थानाय बर'फोर आरो कार्बि आंलं आरो दिमा हासावनि जेंनाया जोबस्रांलांगोन बे गोरोबथाजोंनो बिग्रायारिफ्रा इनाय साजानिफ्राय गनांगोन आरो गावबा गावनि न'आव थांफिननो हानांगोन बे बुब्लियाव गावजों गाव दाय होलायनाय आरो नाख्रेबलायनो नाजानायनि नङा जों खौसेयै हाबा मावना माहारिखौ रैखाथि होनायनि गोजौ बिथांखि लाना माहारि जौगाहोनायनिसो जेब्ला जों जेंनाया सुस्रांजाया सोमावसारनाया सोलिबाय थागोन जै बर' हारिनि जै नोंथांमोननि फोथायसुला प्रमद बर' आफादगिरि दुलाराय बर' फरायसा आफाद एसेनोसै गोजोन्थों।